खुलुमबाय लोगोफोर बड' टेक चेनेलाव फ्लिपकार्टनि सोमोन्दै खोन्थागोन। नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलां। नोंथांमोना जुदि फ्लिपकार्टआव शपिं खालामो जोबोद मोजां खौरां। आं दिनै बेनि सोमोन्दै खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक खालामनानै हो आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै हो, मानोना आं भिडिअ आपल'ड खालामनाय लोगो लोगो नोंथांनिसिम नटिफिकेसन सहैगोन आरो। दानि आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। जेब्ला नोंथांमोना फ्लिपकार्टनिफ्राय शपिं खालामो अब्ला बिनि बदल कइन मोनो आरो बे कइना मोनसेयाव थाइनै खरि जायो आरो आगोलाव माबामोन आरो बे मोनसेयावनो 20 थाखा जायोमोन आरो दा गोदान आपडेट फैबाय। दाबो एखेयानो, जेनेबा नोंथाङा मिनिमाम 250नि पारचेस खालामोबा बिदिनो 10टा कइन मोनो आरो ओमफ्राय आगोलाव 250नि पारचेस खालामोबा बिदिनो मोनसे कइन मोनोमोन, बे मोनसे कइनावनो 20 थाखामोन आरो ओमफ्राय दा 10टा कइन हरो आरो बिसोर 250नि पारचेस खालामोबा 10टा कइनाव बिदिनो 20 थाखा जाहैबाय, एखेयानो जाहैबाय आरो। ओमफ्राय आगोलाव 100 थाखानि पारचेस खालामोबा कइन मोनामोन आरो ओमफ्राय दा 100 थाखानि पारचेस खालामबाबो कइन मोनो। ओमफ्राय नोंथाङा जुदि गोबाव समनिफ्राय फ्लिपकार्टआव शपिं खालामगासिनो दङ अब्ला नोंथाङा 1500 कइन जाबाय जानो हागौ। नोंथाङा चेक खालामनानै नाय। नोंथाङा जुदि दा 1500 कइन दङ अब्ला जोबोद मोजां खोथा, नोंथाङा दानो 3000 मोनगोन आरो। ओमफ्राय बे 3000खौ मोननो थाखाय क्लेम खालामनांगौ। मोनसे अफार दङ, फ्लिपकार्ट भाउचार गिफ्ट कार्ड दङ आरो, बेखौ क्लेम खालामनांगौ। बेखौ माखासे मानसिया मिथिखायो ओमफ्राय बांसिन मानसिया मिथिया आरो, बेनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। आं नोंथांमोननो बेखौ खोन्थाना होनोसै बेखौ माबोरै क्लेम खालामो बेखौ आं नोंथांमोननो मबाइलाव देखायनोसै। नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासे नायलांदो। नोंथांमोना बेनि थाखाय फ्लिपकार्टखौ अपेन खालामदो। अपेन खालामबाय आङो फ्लिपकार्टखौ। बेनि उनाव नोंथांमोना लेफ्ट साइडआव 3 लाइन नुगोन, बेयाव क्लिक खालामदो। बेनि उनाव नोंथांमोना सुपार कइन जन नुनो मोनबायना गोजौआव, बाव क्लिक खालामदो। बेनि उनाव नोंथांना जेसेबां कइन दङ बाव देखायगोन आरो। आंना दा 100टा दङ, 100टा देखायदों। नोंथांना 100टानि बारा दंबा 100टानि बारा देखायगोन आरो नोंथांना गैयाब्ला गैया। ओमफ्राय जुदि नोंथांना 1500टा कइन दङ अब्ला नोंथाङा 3000खौ मोनगोन आरो। ओमफ्राय 1500टा कइन गैयाब्ला नोंथांमोना 3000खौ मोननाय नङा आरो। 3000खौ लानो थाखाय 1500टा कइन नांगौ आरो। ओमफ्राय बे कइनखौ मोननो थाखायथ' नोंथांमोना शपिं खालामनांगौ मिथिखाबाय, सिगाङावनो खोन्थाखाबाय आं नोंथांमोननो। दानिया आं बेखौ 3000खौ माबोरै लायो बेखौ खोन्थानोसै। नैबे क्लेम रिवार्डआव क्लिक खालामदो। बेनि उनाव नोंथांना जा अफार दङ बाव देखायजोबगोन आरो। माखासे अफार दङ, जेनेबा नैबे 50 कइन नांगौ, जेनेबा बेफोरखौथ' गोनांथि गैया, बे हटस्टाराव जिगाना बेफोरखौथ' जोंनो नाङा नालाय। ओमफ्राय नैबेखौबो लानो हायो। नै जेनेबा नोंथांनाव 50टाल' दङ, बे 50टाजोंबो मोनसे लानो हायो। नैबे मिन्ट्रायाव 15% अफार मोनगोन आरो। नैबेखौ देखायनोसै आं नोंथांमोननो। दा आं बेखौ लानो हायो, आंना 100टा दं नालाय, ओमफ्राय बाव 50टा नांगौ आरो। बे 50टा कइनजों आङो क्लेम खालामबा मिन्ट्रायाव आङो 15% अफार मोनगोन आरो। आङो दा नाङा, नोंथांमोननो जास्ट देखायनो थाखायल' माबादों। ओमफ्राय दानिया बे 3000खौ माबोरै क्लेम खालामो देखायनोसै आं। नोंथांमोना स्क्रल डाउन खालामदो। ओमफ्राय नोंथांमोना नैबेखौ नुनो मोनबायना, फ्लिपकार्ट गिफ्ट कार्ड, नैबेखौ क्लिक खालामदो। ओमफ्राय नोंथांमोना बाव क्लेम अफार देखायगोन आरो। नोंथांना जुदि 1500 कइन दङ बाव क्लेम अफार देखायगोन। क्लेम अफाराव क्लिक खालामबानो बे फैसाया नोंथांनि फ्लिपकार्टनि एकाउन्टआव हाबगोन आरो 3000। ओमफ्राय बे 3000खौ नोंथांमोना बाहायनो हागोन। फ्लिपकार्टआवनो मा बायो बायनो हागोन आरो। लगे लगे हाबो, ओमफ्राय लगे लगे नोंथाङा खरस खालामजोबनो हायो आरो। नोंथाङा 3000नि मा बायो, मबाइल बायनो, गस्ला बायो, नोंथाङा बायनो हागोन आरो। ओमफ्राय बे फैसाया अबावहाय नायो नोंथांनो देखायनोसै आं। बेक खालामदो। बेक खालामनायनि उनाव नोंथाङा नैबे 3 लाइनावनो क्लिक खालामबावदो। बेनि उनाव माइ एकाउन्टआव क्लिक खालामदो नैबाव। ओमफ्राय बेनि उनाव बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन नोंथांमोना। नैबे 3rd लाइनाव नुबायना, माइ वालेट एन्ड कार्डआव नोंथांनि 3000 बाव हाबगोन आरो फैसाया। आं सिगाङाव क्लेम खालामदोंमोन नालाय, आंना दा 6 थाखा दंबावो। माखासेखौ आं शपिं खालामजोब्बाय, सिगाङाव क्लेम खालामदोंमोन आङो। आरो मोनसे दंबावो 1000नि लानो हायो आरो नोंथांमोना। बावनो क्लिक खालामबावबाय आङो। ओमफ्राय आरो बेयावनो क्लेम रिवार्डआव 1000 कइनजों नोंथांना 1000 कइन दङब्ला मिन्ट्रायाव माबा लानो हायो आरो, भाउचार। बेनिफ्राय भाउचार लानानै मिन्ट्रायाव खरस खालामनो हायो आरो। नैबेनो गेट ए भाउचार, बाव क्लिक खालामबाय आङो। ओमफ्राय नोंथांना 1000 कइन दंबा बेयाव क्लेम अफार देखायगोन आरो गाहायाव। क्लेम खालामबानो नोंथाङा मिन्ट्रानिफ्राय 1500नि माबा बायनो हागोन, पारचेस खालामनो हागोन आरो। जिखुनु बुस्थु नोंथाङा मा बायो 1500नि बायदो जिखुनु। दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक आरो शेयार खालामनानै हो
आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ बुजियाखैब्ला कमेन्टआव सोंहर आं नोंथांमोननो खोन्थानानै होगोन। नोंथांमोननिसिम जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय। थेंक इउ।